Hey guys, welcome to my back channel Bhuban Boro. To dini ang Kanoka village resort dongखायो. To मा dong बेवहाय सब दिन्थिनो थाखाय नागिरगोन आङो. To लोगोफोर नायलांबाय था. जोबजासिम जोबजासिम बहुत माखा माखि दं गेलेनाय बुस्थु तो दिन्थिलांबाय थागोन आं नायजोबबाय था तो आङो बेयाव गाखोगोन दे बे लामाजों थांगोन दे खालामनानै फैनानै दिन्थिनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय तो बेवहाय बास्केटबलबो गेलेनो हागोन लोगोफोर बेलाय बास्केटबल गेलेनाय माबाया ओमफ्राय बेवहायलाय ख'ख' गेलेनाय माबा दं जाम खालामनाय जानो हागौ बेयो जाम खालामनाय तो गाखोनानै खालामनाय तो बेयो जाम खालामनाय नाय गथ' फिसाफोरा जाम खालामनाय बेलाय ओइलाय जाम खालामनाय एबा फोननाफोर दङ दांलै अखा बोथोरनि तो नायलांबाय था लोगोफोर बेयो जाम खालामनाय आराम नांदो बेवहाय खारनो गोसाबाबो ओंखायनो आराम नांदो ओइलाय नायलांबाय था खालामनायमोन आं जाम खालामखांबाय मोजां नांबाय जाम खालामना ओमफ्राय बेथिनाय दंफां जोबोद मोजां समायना माबा सावगारि नायनायला लोगोफोर बेयो औवा तो बे औवा बेफोरो औवानि सायावनो
मोजां पेन्टिं खालामदो बेवहाय लिरनाय गैया सोर पेन्टिं खालामदो बे लिरनाय थाबा मोजां जागौमोन लोगोफोर नायलांबाय था ओमफ्राय बेयाव बेफोराव गावनायबो दंमोन एलाय बेथिंनिफ्राय खोमा ओमफ्रायथ' दा बन्द' ना लकडाउननि थाखाय बेनि कारनाव बेफोरो बन्द' जाना दं थ' लास्टसिम लायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ दिन्थिलांगोन ओमफ्राय बेयाव एलाय जिरायनायबो दं एलाय थ' बेवहाय नोंसोरो फैयोब्ला फैनो हागोन फेमिलि रिसर्ट थ' गथ' फिसाफोराबो बरिया मोजां मोजां खेला बारखेबो गेलेनो हागोन बेवहाय सब गेलेनाय दं बै बेवहाय हिन्जावफोरा माबा खामानि मावगासिनो बेहाय मोनसे सुइमिं गिदिरानो बेवहाय ओमफ्राय बिथिं मोनसे दं आरोना बे साइडआव मोनसे दं थ' ओइलाय हांसोफोरा गेलेगासिनो इलाय थ' लोगोफोर मोजां नांदो ओइलाय भिउस नाय हाजो अरुणाचलनि हाजो बेफोरो थ' लोगोफोर नायलांबाय था बेयोबो मोनसे टि स्टेटसो बेयो थ' टि स्टेट बा बेवहायनो खालामदो आरोना थ' नायलांबाय था बेवहाय आं उल्था खनसे बिथिं थ' बेयो लेट्रिन बाथरुम थ' बेयो लेट्रिन बाथरुम लेट्रिन बाथरुम थ' बेहाय साबन थायो साबन बेवहाय सवारबो दंलाय दुगैनोबो हायो आरोना थ' भिलेज रिसर्ट बेयाव टावेल दोनो थ' माने भिलेज रिसर्ट बेनि कारनाव गाहाम नांदो माने सब न'फोरा थोरिनि गोजा दानि जुगाव थोरिनि न' नुनोनो मोना नङा होमबा थ' नाय एलाय बाथरुमफ्राबो थोरिनि ओमफ्राय बारिफ्रा दरजा बारि आरोना कालार होदों नायलांबाय था लोगोफोर मोनसे थोरिनि न' थ' एलाय बेवहाय लिरनाय दं महाबाहु ओमफ्राय बेवहाय डास्टबिनबो बानायनानै दं औवानिनो सब औवानिनो आरोना ओमफ्राय आरो दायोलाय फैनाय जायगाफोरखौ मोनदों जेसेबां लिरनाय दं बेवहायबो रेस्ट लानो हायो आरोना बेफोरो रेस्ट हाउस जागोन बेफोरो जेसेबां दिखौ बे जाबाय दिखौ थ' बे मोनसेखौनो मोजां नोङो थारमाने फ्ल'रा उडेन फ्ल'र बे जाबाय टेबोल औवानिनो औवा आरो रायदोंनि थ' लोगोफोर नायलांबाय था थ' लोगोफोर आङो दायो थांनोसै ओंखारबाय ओइ नुदोंना बिथिं बेनो गेट आरोना थ' आङो दिनै फुरा गिदिंजोब्बाय मोजां नांदो थ' लोगोफोर थ' नायनोबा लकडाउन जोब्बा फै जोबोद मोजां दा माने मा आरो दा फैबाबो हाबनो होगोन माने मोनसे फेमिलि फैबा हाबनो होयो बिदि खेर फैबा हाबनो होआ आरोना माने मोजां नाङाना मानसि एसे थाबा मोजां नाङो थ' लोगोफोर आं जोबोद गोजोननाय मोनबाय जायगाखौ नायनानै एसेबां दिन जाबाय नायगोन होननानै सानबाय थादोंमोन आरोना थ' फाइनेलि दिनै आं कान'का भिलेज रिसर्ट नायबाय थ' लोगोफोर फैबा फैजायो मोजां जायगा आरो फैनायावबो जेबो प्रब्लेम मोना लामायाबो मोजाङानो इमान हामाबो नङा माने हाइस्ट 2 किल'मिटार आरोना माने हानि लामा आरोना पाका लामा नङा थ'
लोगोफोर जोबोद गोजोननाय मोनबाय थ' लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन नायनो आङो बाइक लाबोदो थ' हेलमेटा थ' बाइक माने मा आरो स्कुटि थ' दायो थांनोसै आरो ना दा थांबाय थासिगोन ओमफ्राय उराङाव नेगोन उराङाव नेनानै माखा मोनसे जाना लागोन बेवहाय साहा होदो आंनो पार पार्सन माबा लान्च आरो ब्रेकफास्ट खालामोबा आरो ना माबा 549 आरो ना 549 थ' आङो अनलि ब्रेकफास्ट खालामदो थ' आंनिया 260 लादो लान्च गैया आरो ना आं लान्चखौ खालामबाय थायासै गोबाव जागोन थ' थांनोसै आरो ना दिनै थ' लोगोफोर फैनो हागोन कान'का भिलेज रेजर्ट थ' बेयो जाबाय पार्किं ना आं देखायनानै मोजाङैनो र' पार्किंआ एसेबां गिदिर ना एखेबारे मोजां आरो ना एसेबां गिदिर कार बाइक सब दोननो हागोन आरो ना हमना लासो जानो आंनि स्कुटिया ओइलाय बेलाय थ' लोगोफोर बिराद गिदिर आरो ना थ' नायलांबाय था बेयो साहा बागानसो करामति स्टेट बायदि आरो ना करामति स्टेट बायदि थ' फार्स्ट गेट बेयो जाबाय फार्स्ट गेट आं दिन्थिगासिनो आरो ना बेयो थाब बनायनाय बेसेबां मोजां ओमफ्राय थाब बनायनानै आरो ना फार्स्ट गेटआ जाबाय बे